हेलो गाइस, नोंथांमोनखौ आंनि इउट्यूब चेनेलाव फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय। गाइस, गोबाव समनि गेजेरजोंबाबो दिनै आं नोंथांमोननि सेराव मोनसे भिडिअ लानानै फैबाय। गाइस, बे साननैसोआथ' गोबां आब' मिथि नार्जारिनि गोबां खोथा सोलिगासिनो दं। आब' मिथि नार्जारिया हाबा जादोंना जायाखै आरो सोरदो जामारखो बेबायदि आरोना सोलिगासिनो दं बेबायदि खोथा। माने नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो माबाखौ नायनानै मिथिखाबायनोखा। तो होमबा नोंथांमोना नैबे मोनसे फिसा भिडिअनि क्लिपखौ नायनानै ला। नोंथांमोनाथ' मिथिखाबाय आब' मिथि नार्जारिया हाबा जाबाय। फाइनालि आब' मिथि नार्जारिया हाबा जामारबाय। दा मिथिनाय बायदिब्ला बहा हाबा जादों जों बेखौथ' मिथिया। अदालगुरियाव होनना खोनादोंमोन, नाथाय अदालगुरियावबो रावबो जेबोखौनो मिथियानो। गाइस, बिसोर मु हाबा जादों बेखौथ' मिथिया जानांगौ। बबावबा मन्दिर बा बिदि बा हाबा जादों आरोना गाइस। थ' गाइस, फाइनालि बिसोर हाबा जामारबाय आरोना। सोरदो हाबा जादों होनना बुङोब्ला मिथिंगा नार्जारि होननाय खोनादों आरोना सेंग्राखानि नामखौ। थ' बिदिनो हाबा जाबाय। जियानो जाया मानो आब' मिथि नार्जारिया हाबा जाबाय। बेनि थाखाय नोंथांमोना कमेन्टआव हेपि मेरिड लाइफ होननानै लिरना हरबानो जाबाय आब' मिथि नार्जारिनि थाखाय। आरो चेनेलाव जुदि सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालाम, शेयार खालाम आरो कमेन्ट खालामनो दाबाव। थ' होमबा गाइस, दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन। आं नोंथांमोननि सेराव बेखिनिखौनो शेयार खालामनो होननानै भिडिअ बानायनाय जाबाय। माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होदो। थ' होमबा गाइस, नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन। बाय बाय।